फाइनाय 13 जुन सालमारि अब्रकनि सानमुंनो तुय हास्तिनि मन्त्री अकरा बरक बाय मालायनि कग्रिमानि बाय 5 जुन सालमारिनि लाहार कतर कासमुंग रसावै नाहारका दि प्राइभ रिटार्निं मुभमेन्ट कमिटिनि आदं र फेयाबा मन्त्री अकरा बाय कक्सा पान्दा खलायमानि यागुलो ब मुंसा साक्थार मुंना हार जागिया हिंके फाइनाय 21 जुन सालमारि हायनो हाय लाहार कतर कासमुंगा आसुकनाय मुभमेन्ट कमिटिनि आदं र जासलो आगरतला प्रेस क्लाब कायसा कक्तुम पान्दारिंगै अ कक्तुमारिखा कमिटिनि टांफां अमृत दियां दाल बिदाल सानमुंनो तुयै 5 जुन सालमारिव चम्पनगर आमसायो लाहार कतर कासुनानि बागै साकलाय मुंग्रिमानि दि प्राइभ रिटार्निं मुभमेन्ट कमिटिनि आदं र फेयाबा फाइनाय 13 जुन सालमारिव बरकनि सानमुंनो तुयै हास्तिनि मन्त्री अकरा बरक बाय मालायनि कग्रिमानि बाय 5 जुन सालमारिनि लाहार कतर कासुमुंग रसावै नाहारका दि प्राइभ रिटार्निं मुभमेन्ट कमिटिनि आदं र फेयाबा मन्त्री अकरा बाय कक्सा पान्दा खलायमानि यागुलो ब मुंसा साक्थार मुंना हार जागिया हिंके फाइनाय 21 जुन सालमारिव हायनो हाय लाहार कतर कासुमुंगा आसुकनाय मुभमेन्ट कमिटिनि आदं र जासला आगरतला प्रेस क्लाब कायसा कक्तुम पान्दारिंगै अ कक्तुमारिखा कमिटिनि टांफां अमृत दियां जे कमिटिनि तुयै जों कायसा प्रेस मिट कायका आं सिनि इलेक्ट्रनिक मीडिया एवं स्पेशल सोशल मीडिया जतनो हामबाय सिनि तिनियो अ प्रेस मिट उनखा जों थांनाय कय एक मासनि सिगाङाव कय एक सप्ताहनि सिगाङाव जों कायसा आगरतला आसाम रुट न लाहार कासनानि बागै जों चिठी रलायखा अ चिठी रिमानि परे अबनि उल हंखाय जोंनि बुकुंबारानि ट्राइबेल वेलफेयर डाइरेक्टरनि चेम्बार जोंनो मिटिं रिंखा मिटिं रिंवै मिटिंआव आचक लायखा सिद्धांत नाखा सिद्धांत लामानि परे जों मानिया अ मिटिंनि सिद्धांत कोनो उंलिया सिनि दाबि मिलिया उनखा हंखाय जों अब चिनी आंदोलन जों रसायनाया जों आंदोलन तंनाय 5 तारिख जों आंदोलन खायनाय हिनै जों हायनो फाइफियाव लायखा उनखा फाइमानि उल सालसानि परे 1 तारिख जून वखाय जों खबर तैसा मांखा ट्राइबल वेलफेयरनि डाइरेक्टर जुनो टेलिफोननि माध्यमेनो जुनो खबर इखा ब बाहायखि खबर हिमालय सिनी त्रिपुरानि सीएम मंत्री अकरा ब जोंनो काबखा बिनि चेम्बाराव जोंनो तुयै मिटिं आसुनानि बागै नावनि जे 9 दफा दाबि तुयै आं बाय आलोचना माख्लायनाय मिटिं माख्लायनाय हिनै बका बकजाक 13 तारिख जून 2022 ठीक फुंनि 10 ता समयनि बिसिङावनो जों मिटिं आसुलायनाय आबुनि बागै तिनि सिनि अफ्रेस तामन बागै माखिका जों सिनि खना 5 तारिखनि बिसिङाव फुंनि 8 तानि सिमनो जों लाहार कासना तंमाने अ लाहार कासनानो जों दाबो मुख्यमंत्रीनि बुखुंनि कौ खनाया सा पर्यन्त जों कासलाया तंग्रानाय आपातत ओंखाय जों आबनो उइद्र खालाया चिनि हिंखाय मूल अब्र जदि बिनि बुखुनि कौ खनावै जों बाय खाबिलाया हिंखाय जों 21 तारिख जून हिंखाय जों हायनो चिनि आंदोलन खालायनाय लाहार कासनाय एके बनि आपातत ताबुक जरा जोंनो एत बছर जों बारबानो आंदोलन खायो तखनो मुख्यमंत्री वाइसापनो मंत्री अकरा रचना रियाखो इनके ताबु हुंखाय तो ठीक 13 तारिख जून फुंनि 10 तावनो जोंनो टाइम टेबल रिवैनो मिटिं दाखोका ओंखाय बिनि बुकुनि किसा अको कौनो खनाग्राना नांगौ आबुनि बागै जों अ कौ खनाबायै जों आंदोलन बागै तैसा सिद्धांत नालायफिनाय जदि हामिया जिनि बागै कोनो खाबिलाया ओंखाय जों ठीक 21 तारिख जून मनो जों हाय चम्पकनगर लाहार कासनानि बागै जों दियारनो ताबु बतंख आबुनि बागै डेट न सिमि पिसायो चिनि आंदोलन न केन्सेल खालाया जों तब चिनि त्रिपुरानि अग्रा साब रें तंखाबा बनि कौनो खनाग्रानाय किन्तु अर काहाम चिनि आसास बरखा जोंनो रिनान बागै चिनि जे मान थाइनो रिनान बागै ब आसास रिवै जदिसे चिनि बागै सबकिसु काहाम खालायनानै जों आसास माखा हंखायबा जों लाहार कासयाफोरनो तंमानो बा हामिया खबर मांखा हंखाय जों किन्तु लाहार कासनानि आबो तंनाय हायनो तंफिनाय जों 21 तारिखआव कासलायसिनाय हिनै जों सिद्धांत नालायजाक दाबु आसुनो तिननि खबर तिनि अर चिनि फाइमानजाक फाइनाय प्रेसिडेंट DRMC डिप्राइभ रिटार्निंस मुभमेंट कमिटिनि प्रेसिडेंट दुर्बल साधन जमातिया आं निजस्व दङ अमृतिया
angkai General Secretary di Pride Returnees Movement Committee ni DRMC ni General Secretary convener tungwa yang wa Sopon Kumar Jamatia angkai DRMC ni convener angkai tai chini member kubang man phaileyo tini office হাইকে তাবুক ফাইনাই 13 জুন সালমারিও হাস্তিনি মন্ত্রী অকরা ডক্টর মানিক সাহাবাই কক্সা পান্ডা খ্লাইমান ইয়াগুলো হাস্তিনি বিজেপি হাপাং বরংনি বাগে বব হাই সাক্তার মুংনা হান্ন আবা জরানো কক সানাই রাজাখর আগুলনি সিমি কৃষানুনি ককথুম চিনখরা